हाय बेलाइके हामबाय बेलाइके खाखामानि बिसिं पान नरबाय तिनि कक सानानि बागै नरसंकाबा मासासिनाय तिनि सिङाव जागाव प्राय आंनि हामपानो 100-150 जना सिनि youth especially केबरियाव हामपानो जों तिनाव जागाव मियाव जों नंनि ससियेल मिडिया नि बिसिंति नमानि बिसिंति खनो जों न खाजेसिनि अनिर्महल मचिनि 1930 व एस्टाब्लिश खाइजाबने मो काइसिनि लाइबुमा अ लाइबुमा जागाव जे मेन गेटनो जों न खा जागाव पेट्रोल बाइके द सका ना के तामको सका साइमिया फियाबा जों जा नुक फाके मो दगलाम जदि न पातला हंगाके खामै पाइ थामै के मो फियाबा रजां माने बगे पूरा खामलिया ताबो नर नुगै माननाय पूरा कसम कसम ताबो हांगार खाजाक गाव जागा जे साइनबोर्ड टाइनबोर्ड दंरो जतो न जागाव खामै नष्ट गै थामै के गाव माइको जों नुक फाइमानि बागै जों बेलाय खेनो जागा जों खानांखा बा खा खामगसिनि तावनि बागै हंगाय मो काइसे सुदु काइसा टूरिज्म प्लेस या मो काइसिनि काइसा राजा रक बासिनि जे ओहानि बुबाग्रा रक ओ जागाव तंलां माने काइसा राजबारी नि जों साइमानो मो काइसिनि लाइबुमा मो काइसिनि सेंटिमेन्ट बे करंजाक मो काइसिनि सिनेमु बे करंजाक मो हाय जागा रक न तिनि जे खलाइनाय बा साबो खलाइ तंखा अबो जों साइमिया फेबा अबो बेलाइके बर सामु सित्रा खलाइया मने बगे जों सामु जे हाइमिया खलाइना बेलाइके सेलंगो तिनि जों मो हायकनो मा सानामु जों जे तिनि मो हाय काइसा सिनि जे राजा रकनि बा सिनि बुबाग्रानि जे जागा रकनो जे तिनि अबति खलाइमानि हानां पिलां खलाइमानि अमो जों आगिबो जों खलाइजाकि दङ फियाबा जों ताबुक जे तंमानि आबो सिम्पानो जों काहाम गुरुंके जों माना मुजु मानि फियाबा अबो सुदु बरक मकल नायरनि तंगलि हायसि तिनि जों साना थाङो गोबां मानसिनि सिनि अ हाव तो जों हानि बुसां तो उति जों बोरै बुसारम फ्राजागो सिनि चला बुसार बुथार जागो गोबां मा जों जस्टिस माया गोबां मा माइको जों सिनि जे मानथाइ रक तिनि गोबां मा जों माने हानां पिलां खलाइजि तो फियाबा तिनि जों नखा जेता सिनि लाइबो मा तमन अमरो सुदासे तिनि याकारलिया बरक हायसि तिनि मा हायके बरक हरबे सकजायने तिनि कमर नाय तिनि जों जदि साना थाङा के मो सुदु हरबे तिनि दगलामसिम सका बर नेक्स्ट दिन जे अबो तेबो 2000 बाय तुबि सेबाया तिनि बर तेबो अन्न किछु खलाया अबो तामि ग्यारांटी दं मने बेगाव साबुदाय मो दाय के सम्पूर्ण जेता जे तमने टूरिज्म प्लेस न जे नाय तो नाय टूरिज्म डिपार्टमेंट कंसर्न डिपार्टमेंट जे एकबसिनि राज्यनि जे स्टेट नि गवर्नमेंट अबनो काहाम के नायने नांगो जे अ जागाव तामो तामो खायने नां उमो खायसे ऐतिहासिक प्लेस सुदु अ जागाव त्रिपुरानि बर सिमिया जों तिनो जागा फाइनु फाइका बेलेके लाइसि मैसे केरला बर अ जागा फाइनाय तिनि अ जागानो बर खनामन बिसिन दिखे बर अबनो टूर खायने बगे फाइका जों तिनि नुगो जागा हासाल हासाल बर अ जागा सिनि जे बुबाग्रानि जे सनामजाक जे तिनि नायथातो कायसे तै कजारो कायसा को राजबारी उमनो नायन बगे तिनि अ जागा फायो तिनि आबोनि बगे साना मुजुगो जों तिनि बो जागा तंग जों तिनि बो जागा जों दंगि दं वानसुगि नायसि दाइ सिनि कुनु जागा फनो ताइ माने सिनि लाइबुमा होइते सिनि तंथाइ जाथाइ होइते जतुनो जों तुरुक तुरुक तेबो जों सकमाजाकते समाजते सकमाजागि तंसिउ तिनि आबोनि बगे जों तिनि अ जागाव जों तिनि जों तिप्रा मथा खायुनि फाइमिया वाइटिएफ जों युटिप्रा फेडरेशन जों और आदंगि फाइमिया फेबो जों एज ए तिप्रा सांगि जों तिनि अ जागा फायो तिनि सिनि लाइबुमा जदि कमाइ दं हाके आबो आनि सिमि तिप्रा मथा खायनाय सिमि कमाग्लाक जत समग्र तिप्रानि तिप्रा सरनि बागे तिप्रानि जरा बरक बरनि अबो कायसेसिनि लाइबुमा कमाइ दं हायसि सो आबोनि बागे आं तिनि कोइन मुसुंगो तिनि मो हाइजराव सुदु जों राजनीति वानसु यावै पुस पोजिशन वानसु यावै जेता सिनि कमाइ दंमनि अबनो सिम्पल जों रक्षा खालाय मानलाय जेता तंगि दंमनि अबनो सिम्पल जों रक्षा दा खालाय मानलाय आबोनि बागे आं तिनि सानानि मुसुंगो तिनि बेलाइखे आं तिनि कोइन मुसुंगो हासिनि जत लुकरनो तिनि मो तिनि जेसिन निर्महल सकजामनि अबनो जों हायन जों माने कलाय सके जों अबनो पारि था रेगला हायसि तिनि अबनो बागे जों आगामी दिनाव जों बृहत आन्दोलन खालाय तिनि आपतो तो जों अबनो तालारि रेखा तानि बागे जों बेलाय लाचु हायसि सिनि जे राजानि जे हुकुम तिनि सक जागै पन्द जागा तिनि टुरिज रगरो तुइने फुनुगि दंप बेलाय खेलाचु हायसि तिनि आबन बागे जों साका अमन आपतो तो कय दिन बन्द तंना निंथौ जे सुस्त तंनो तो खायमेनि बिसिंतै साबो अबनि उक्लगो नांजाक साबो दुष्कृति बरना तारातारि एरेस्ट मा खायनाय फाइन आउट मा खायनाय तिनि बरना रमनि उक्लगो नांखाको जे तामो तामो खायने नां तैसे टूरिज्म डिपार्टमेंट डिसिजन ना होइनाय तिनि अ जागानो जतनि बागे देसे खुलुगि रिथों तै आगामी दिनो अ जागाव सिक्युरिटी अरेंज खायने निंथौ सीसी कैमरा प्रॉपर तंना निंथौ जाते खायि तै मुंसाफोर जाते देरिया नातिखे आबनि बागे पूरा डिपार्टमेंट स्टेट गवर्नमेंट अबनो पूरा दायित्व माना हानाय आज दाबिनार गनि जों अ जेसिनि ताला माने निर्महल जे राजबारी गोजामनो अबनो जों तालारि क्लांखा जों आबनो नायो
চিনি স্টেট গভর্নমেন্ট তরফ থেকে যাতে আগামী দিনে অব ফুল সেফটি নানি বাগै আছে हामबाय जागाव जों तिनि कुनु जों जागा पार्टी हिनिसित जों फाइलाया विशेष करे जों जे सिक्लारक मियाव आं जतन जों बरकनो नर बाइक सेमागा जों बरबो सावो मीडिया उनगि जों बेलाइके तंथगलि आबन बगै जों मनो नायै नाय जों तामो तामो खायनां आबनो खायनि बगै तिनो जागाव सिनि विशेष करे सिनि यांग दङ सिनि वेस्ट नि भाइस प्रेसिडेंट दङ ताइ सिनि यांग साउथ नि वाइटिएफ नि जत दङ सिनि और तिनि जों यांग आपनो 150 200 जन जों फाइका तिनि जदि नमो जों जतखन बिजारमाय आसा किन्तु 150 जन 200 जन या थागला जों हाइसे जों नाहांगा लाख कैसा जागाव तामो सिक्ला तामो बुरे जा कुथुमै जों सिनि लाइबो मानो जमति हानां पिना खायनो जों कुनु दिन फियगला जों आबो सिनि हासि